दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे सर्टकाटै मोनसे नोंथांमोननो मिथिहोनो मोनसे भिडिअ लाना फैदों। आं बारा माने बेखौ खाथिर खालामाखैमोन। मोनसे मेसेज फैदों आंनाव, माने फार्स्ट खालि होदों बारा आं जेबो सानाखैमोन। नाथाय नोंथांमोननो बेखौ खिन्थानो गोनां जाथारगोन आरो जों मिथिनाया मोजां जागोन। बिराद माने गोमोथाव मेसेज होदों, बेखौ आं फरायनानै गोसोआव बोरैबा मोनदों आरोना। नोंथांमोनाबो जुदि खोनासंलांगोन, आं नोंथांमोननो हिन्दीनिफ्राय बर' ट्रान्सफार खालामनानै नोंथांमोननो खिन्थागोन आरोना। जानायखौ नोंथांमोना जायैखौ आरो नोंथांमोन बुजिखायोबा मिलायना गोरोबनानै नोंथांमोना बुजिना लाबानो जाबाय आरो। बेनिखायनो जाया आं हिन्दी ट्रान्सफार खालामनो नोंथांमोननो आं फरायना होगोन, नोंथांमोना नायलांगोन। नोंथांमोना बेखौ नाय। सिगांनि मेसेज खैथायाव फैदोंमोन? 12:42 PM, साननि बेलासे 12 PM जाहैयो, 12 जाबानो। स्टार्टिं मैयानिमोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं बारा सिरियास लायाखैमोन बे मेसेजखौ, नोंथांमोना खिन्थाखाबाय। टाइमबो गोसोआव ही नहीं, माने टाइमखौनि सेवा आगानो खालामनाङा होनदों नोंथांमोननि सिगाङाव। थुकना भी जानलेवा हो सकता है, नोंनि खुदैनि गारनायाबो नोंनि जिउनि सुथुर जानो हागौ होनना बुंदों नोंथांमोनखौ। नोंथांमोनाबो मेसेज दङबा नोंथांमोना फरायनानै नाय। इससे COVID-19 बीमारी का संक्रमण बढ़ता है, माने बेफोरबायदि थांखुनि खुगायाव नांनाय दैया जुदि कर'नानि थाखाय संक्रमण बढ़ता है, माने बिजानुसो नालाय थांखुनि खुदैयाबो, माने बेजों कर'ना भाइरासाबो संक्रमण माने सोमजिनो हागौ होनना बुंदों आरो नोंथांमोननि सिगाङाव। आरो बेनिबा सतर्क रहे, माने मोजाङै था। सार्वजनिक स्थानों पर ना थुके, माने नोंथाङा नोंनि थानाय जायगाफ्राव बा नों माबाफ्राव बेफोर जानला मोनला खुदै गारलाबायनाङा, मानसिनि गेजेरफ्राव खुदै गारलाबायनाङा, बेफोर बाथ्राखौ नोंसोरनि सिगाङाव बुंदों। आरो जिखुनु माबाफोरनि मानसिफोरनि खाथि खालाफ्रावबो खुदै गारना, माने नोंथाङा जेनेबा नोंनि थानाय जायगायाव माने साब सिखोन, नोंथांमोना माने नोंनि थानाय जायगायावनो नों खुदै गारना होनना बुंदों साब सिखोनाव। हय नों हाग्रा बारिफ्राव गारा मानो, जि जायगायाव थांथारै जायगा बेफोराव नोंथांमोना खुदैखौ गारहैथां। जायफोर थांखु जायो आरोना, नों थाङै जायगाफ्राव गारहैनो हागोन, गारहैथां आरो। खिन्थु नोंनि थानाय जायगाफ्राव खाथिफ्राव गारना होनना बुंदों। बेखौनो नोंथांमोना बुजायदों। दा नोंथांमोना जायफोर थांखु जाग्रा बे खामानिखौ मावबानो जाबाय। आं नोंथांमोननो खुलासा खिन्थाना होबाय। भारत सरकार द्वारा जनहित में जारी, माने बेखौ भारत सरकारनिफ्राय द्वारा जनहित में जारी, माने बिनिफ्राय भारत सरकारनिफ्राय बेखौ बेफोरबायदि नियमखौ जारी, माने नोंथांमोननो नटिस होदों। नोंथांमोना गोख्रों जायो। आरो नेक्स्टआव नोंथांमोननो खिन्थायो नैबेखौ। नेक्स्ट 2 नम्बर जाहैगोन बेयो। दा नाय आरो नोंथांमोना। क्या आप जानते हैं कि, ये सोंदों, क्या आप जानते हैं कि आपके खुले में थूकने से हवा और सतह पर मौजूद थूक की लार से COVID-19 बीमारी के फैलने का खतरा होता है? मोनसे बुजिनानै लादो आरो मोनसे बाथ्रा। नोंथाङा जेनेबा नोंथांमोननो मोजाङै बुजायनो नागिरदों, नोंथांमोना गोसोआव सोना लाबानो जाबाय। दिनै फेसनि बे नङा, खुगानि भइसल' भिडिअ जादों। सोरबा थांखु जानाय, जेनेबा जिखुनु सोरबा गय जानाय, माने जिखुनु गयनि थांखुनि, आरो सोरबाफोर बे गुफुर पाउदार बादि गय जानाय नुयोना, आं नुलाबायो बेफोरबायदिखौ। बिराद गियो आं बेफोरबायदिखौ जानो। खायसे जाग्रा दङ, बेखायनो आं बेखौ जोंनि बर' गेजेराव सोरबा जादोंबा बेखौ नोंथांमोननिसिम रोखा खिन्थानो सानदों। जेनेबा नोंथाङा जाखायोआनो, नों गारनो हाया, खिन्थु आं गारजानायखौ मोजां मोनो, खिन्थु नोंथांमोना बेफोरखौ जायो मोजां। दा आं बेखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों मोजांखौल' बुंनो नाजायो। नोंथांमोना जेनेबा जाग्राबाबो माने खुदै, नोंथाङा जि बार बुदों, नोंथाङा बै बार बुनायजों उल्था नोंथाङा खुदैखौ गारदों नामा बेखौ सोंदों। आरो नोङो जुदि खुदैखौ नोङो बारनि मोखांजों गारदोंब्ला नोंथाङा नोंनाव मिजिरनाय खुदैया नोंनि मोखाङाव नांगोन होनना बुंदों। बे मिजिरनाय खुदैया नोंनि मोखाङाव नाङोब्ला नोंथांनाव बे COVID-19आ जुदि खुदैनि बारनि मिजिरनायजों जुदि खुदैजों बोजाबनानै नोंनि मोखाङाव हाबनो हागौ बायदि, बेफोरबायदि अरखोजों खिन्थानाय बादि जादों। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। बेबादि नाथुके माने गारना। खिन्थु खिन्थाना होबावनो आं नोंथांमोननि सिगाङाव। क्या आप जानते हैं कि आपके खुले में थूकने से हवा और सतह पर मौजूद थूक की लार से COVID-19 बीमारी के फैलने का खतरा होता है? गिनांगौनो जे खुदै मोखाङाव गारोबा जुदि नों खुदै मिजिरनाया थांखु जानायनि, गय जानायनि बिदि
बेफोरबायदि गाज्रि निसा जिराद जानायनिफ्राय जुदि नोंथाङा ओरै थुब माने खुदै बुजिनाया बारजों खुदै मिजिरनानै नोंनि मोखाङाव नांदोंब्ला बिनिफ्राय खतरा होता है माने गिनांगौ होनना बुंदों आरोना। बिनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव नैबेयो ससेया सतर्क रहे माने मोजाङै था साबधानै था होनदों। सार्वजनिक स्थानों पर ना थूके, सार्वजनिक स्थानों पर ना थूके, मानसिनि गेजेराव दा खुदै गार, जिखुनु मोजां जायगाफोराव दा खुदै गार, माने बेयाव नोंथांमोननो खिन्थादों। भारत सरकार द्वारा जनहित में जारी, माने बेखौबो होनदों सरकारनिफ्राय इनफरमेसन। जोबोद मोजां मोजां मेसेज फैदों, बेखौ नोंथांमोना जाय बुजिना लादों, जाय गोसो गोथौयै बुजिदों, जाय नोंथांमोना फरायनानै मिथिदों, नोंथांमोना बिनिफ्राय सांग्रां जा, जाय आरो जाग्राफोरनि खाथियावबो जाय बिथांमोना जाया खाथियाव दाथा। माने बिसिनि खुदै मिजिरनाया खायसे नोंसोरो ट्राइनाय जाय बार बारो बिसोर खुदै गारना नायोबा नोंथांनाव मिजिरो। बिदिनो जायफ्रा थांखु जानाय, सिगारेट सोबनायनि खुदै, जिखुनु गाज्रि जिराद जानाय बे खुदै गारदोंबा खायसे मानसिनि थुबुरनि गेजेराव नोंथांमोनाबो मिजिर जाबाय जानांगौ सोरबाफोर। बेखौ नोंथांमोना सोरबा मिजिर जादाबाय बायदोंबा आंनो नोंथांमोना खिन्थानो हागोन, खिन्थु बेनिफ्राय साबधान जा होनदों, नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। बेखिनि भिडिअखौ आं बुंनानै दोननाय जाबाय। गोजोन्थों।